हेलो लोगोफोर आं नोंसिनो मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। जोंहा सासे मानसिया जोंहा गेमनि बेफोरबायदि गेमनि माखासे ट्रेन्डिं फैसा खामायनायाव फैसा थगायजादों दै। नोंथांमोना भिडिअखौ नाय थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। सासे फंबाय आंखौ मेसेज खालामदों। आं नोंथांमोनखौ बयखौबो बुङो जायफ्रा नोंथांमोना माबा मोनसे जादों नोंथांमोना बेफोरबायदिनो सोरजोंबा नोंथांमोना फैसा उइद्र जायाखै सोरनाबा माखासे गेमफ्राव नोंथांमोना बेफोरखौ आंनो शेयार खालामनो हागोन। वाट्सएपआव गोबां मानसि दङ बेफोरबायदिनो शेयार खालामबाय थायो। बेफोरखौ आं नोंथांमोननो पाब्लिकनो होगोन। नोंथांमोना गासिबो एलार्ट जाना थाबानो जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि नोंथाङा गोबां फैसाबो खहा जानो हागौ। बेनि थाखायनो आं बयखौबो बुङो। बिनिफ्राय आं दा खोन्थानि नोंथांमोननो बे फंबाया आंनाव SMS खालामदों। बेनिफ्राय भिडिअ बानायना लाबो जाहाथे बयबो मिथियो बयबो एलार्ट जानानै थायो होननानै। अब्ला आङो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बे फैसा थगायजानायनि बागै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आरो नोंथांमोना सिनायनानै लाबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथांमोना मालाबा समाव फैसा थगायजानाङा। अब्ला आङो अपेन खालामनि वाट्सएपखौ। अब्ला नायबानो जाबाय। बे फंबाया बुंदों हेल' ब्रादार, दाखालि सासे हेकारा आंनिफ्राय 6350 थगायनानै लाबाय। बे हेकारनि टेलिग्राम चेनेलबो दं आरो इउटुबबो दङ। 43ल' साबस्क्राइबार गोनां। बेनिफ्राय आं बुंदों मानि थाखाय। बियो बुंदों गेमनि हेकमड एप होगोन होननानै लालच दिन्थिनानै मानसिफोरनिफ्राय फैसा जायो ब्रादार। आं नोंनो स्क्रिनशट खालामनानै हरगासिनो र'। टेलिग्राम चेनेलखौनो हरगोन। बेनिफ्राय आं बुंदों दुखु गोनां बाथ्रा होननानै। बेनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव गासै बियो फैसा सोनाय माखासे भिडिअ रेकर्डफोरखौबो हरदों। आं नोंथांमोननो खोन्थागोन। स्क्रिनाव नायबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थागोन बेसे फैसा सोदों। बिनिफ्राय बिनि टेलिग्राम लिंकआ बेनो दै। आं नोंथांमोननो हाबनानै खोन्थानि। नोंथांमोना बे टेलिग्राम लिंकफ्राव जइन जानाङा। आं माखासे भिडिअफ्राव बुंदोंमोन मानसिफोरखौ बेफोरबायदि जोंहा चेनेल फिसाफ्रा माखासे टेलिग्राम लिंक खालामनानै माने जोङो डिसक्रिपसनाव होयो बेफ्राव लिंक जालायबायनो नाङा। नायबानो जाबाय गोबां जोंहा बेयाव माखासे लिंक हरलायबायो। बैफोर लिंकआव थांनानै जोङो थुब्ला माखासे जोंनिफ्राय फैसाबो खहा जागोन। लब बायदि दिन्थियो दै। बिनिफ्राय बिनिया बेनो नायबानो जाबाय रामि ड्रागन बेस टाइगार। बे टेलिग्रामाव नोंथांमोना लिंक जानाङा। नोंथांमोनाबो खहा जानो हागौ। अब्ला आं बेक फैफिननि। बिनिफ्राय लास्टआव मा लिरदों नायबानो जाबाय। नायदो आदा आंनि SMSखौ माबायदि इडिट खालामनानै हरखो नायदो होननानै बुंदों आरो। बेनिफ्राय ओरैबायदि सालाक गाज्रि मानसि बियो लुथिग्रा। बेबायदि मानसिनि खामानिखौ फोजोबनासो होनांगौ। बेफोरबायदि SMS खालामदों। बेखायनो बयखौबो बुङो आङो बेफोरबायदि नोंथांमोना जानला माला बेफोरबायदि टेलिग्रामफ्राव जइन जानाङा आरो मोजाङै नोंथांमोना बिजिरनानै नोंथांमोना माखासे गेम्स ट्रेन्डिंफोरखौ नोंथांमोना आर्निं खालामबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथांमोना जानला माला हाबनो नाङा। अके लोगोफोर, अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थादोंमोन। बिनिफ्राय आङो बिनि फैसा थांनाय हरनायफोरखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनि। नोंथांमोना फारि फारि नायबानो जाबाय। नायलांबाय थादो। बिनिफ्राय जायफ्रा गोदान आपडेट इउटुब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो माखासे नोंथांमोना गोदान आपडेट मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों। अके लोगोफोर, अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो बिनि माखासे फैसा सोनायफोरखौ।